बे समावहाय बयनिबो सिगां बड'लेण्ड बुब्लि चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे मिथिंगापुरी इक'टुरिज्म NGO निफ्राय मागो दमासिनि गोजोन हामलायनायखौ जासिग्रोबाय। बे समाव बुंनो गोनाङा बेनो, जों दाखालि 2021 मायथाइनि 23 डिसेम्बर खालि बे मिथिंगापुरी इक'टुरिज्म NGO खौ जोङो बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव जोङो आलासि महरै बेखेवगिरि मानगोनां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि बिथांखौनो लेंहरनानै बिथांनि आखाइजोंनो जोङो बेखेवदों। दा बेखेवनायनि उननिफ्राय दिनैसिमाव गोबां दावबायारिफोर, गोबां रंजालिफोर बे जायगाखौ नायनायजों लोगोसे लावखार ओंखाम जानाय महराव बिथांमोनहा फैदों, फैनानै रंजाफैदों आरो थिग बेबायदियैनो दिनैनि बे मागो दमासि बोथोरखौ लानानै गोबां लावखार ओंखाम जागिरिफोर आरो दावबायारिफोर बे समाव नुजाफैनानै रंजागासिनो दङ। बेजों लोगोसेयैनो बाथौनि धोरोमसुला माखासे बिथांमोनहाबो गावसोरनि फोरबोखौ खुंफुंगासिनो दं दिनैनि थारिखआव। बेखायनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनिसिम आङो बेखिनिखौनो मिथिंगापुरी इक'टुरिज्म NGO आफादनि जानानै बुंथिनाय जाबाय। दा एक्सुवेलि बे जिनिसखौ गोबाङानो मानिबोदों आरो मानिनो गोनां जानानैबो फैदों। मानोना बे COVID-19 जे बेमारा गोबां मानसिफोरनि जिबनखौ नस्थ' खालामनानै होबाय, गोबां फरायसुलि गथ'फोरनि भबिसतखौ नस्थ' खालामनानै होबाय। दा बेखौ गिनानैनो गोबां मानसिफ्रा गोबां रोखोमनि ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै, सुबुं जानथायखौ मानिनानै सोलिबोदों। थिग बे रोखोमैनो दानि गोदान SOP जे दिहुनदों आसाम गभर्नमेन्टआ, दा बे गोदान SOP जों लोब्बा लानानै दानि जे कभिड प्रट'कल माखासे खान्थिबो दं, बे खान्थिफोरखौ मानिनानै जोंनि मिथिंगापुरी इक'टुरिज्म NGO आव लावखार ओंखाम जानो फैनाय आरो दावबायफैनाय माखासे सोद्रोमाजों लोगोसे मेस बाथौनि धोरोमसुलाफोरजों बिथांमोनहाबो कभिड प्रट'कलखौ मानिनानै जाहाथे सोलियो, बेखौनो आङो जोंनि बे मिथिंगापुरी इक'टुरिज्म NGO आफादनिफ्राय जानानै गुरैयै खर' गंग्लायै खावलायदों। दा बे आङो गोबांथारखौ बुंनो गोनां गैया होननानैबो आं सानदों। मानोना बे जुगाव अर्थात दानि मुगायाव गोबां सुबुंफोरानो ससियेल मेडियाजों गोरोबफानानै गावखौ दैदेनदों। बे ससियेल मेडियायावनो कभिड प्रट'कलनि जे माखासे नियम खान्थिफोर, गोदान SOP जे सरकारनि दिहुननाय, बै SOPफोरखौ मानिनानै सोलिगोन होननानै आं आसा खालामो। दा थांनाय 23 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै दिनैसिमाव जे रंजाफैदों, जे बेरायफैदों, बेजों लोगोसेयैनो फैगोन दानसेखौबो बिथांमोना एखे रोखोमैनो फैनानै रंजाफैनो हागोन, जायगाफोरखौ नायनानै गावनि गोसोखौ गोजोनग्लायनाय लानो हागोन। हाय, बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्र'टआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्र'टनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्र'टनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्र'ट एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्र'टआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्र'टआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्र'टआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स, एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन। गियान स्र'टआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों। जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ।
आथिखालसिमाव गियान स्रोताव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrods.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो।